Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसाम पुलिसनिफ्राय गोदान वेकेन्सि ओंखारबावबाय कनस्टेबलआव दा बेयाव सोर एलिजिबल जायो जों डिटेल्सखौ नायगोन बेनिफ्राय प्लाटुन कमान्डारबो फैबाय आरो लोगोसे हाबिलदार फैबाय जों गासैबो डिटेल्सखौ फारि नायगोन स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां नायबानो जाबाय जाहाथे बयबो बुजियो आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला Bodo Job Info YouTube चेनेलाव नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा लेटेस्ट नोटिफिकेशन जों नायगोन प्लाटुन कमान्डाराव दा बेयाव सोर एलिजिबल जायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासिम अब्लानो बुजिगोन जायफ्रा स्किप खालामो नोंथांमोना आन्दायनो हागौ दा बे पस्टआ स्केल पेखौ नायोब्ला 14,000 निफ्राय जागायगोन 60,500 प्लास ग्रेड पे थायो 8,700 पर मान्थ मोनगोन एप्लाइआ जाजेनगोन नोंथांमोना जानुवारि 5 निफ्राय आरो लास्ट डेटआ 3 फेब्रुवारिसिम थागोन एप्लिकेशन फिस नाङा नोंथांमोना गोसोबादि एप्लाइ खालामनो हागोन आरो बे पस्टआ आनरिजार्भआवहाय 3 दङ बेनिफ्राय ओबिसिफोरनि थाखाय सासे दङ गासै 9 दङ दा बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्स एसटी हिसाबै आरो बेनिफ्राय क्वालिफिकेशनाहाय डिग्री पास खालामनांगोन एनी स्ट्रीम बेनिफ्राय एक्सट्रा जाबाय एनसीसी बी थानाय जानांगोन आरो बे गैयाब्ला होम गार्ड ट्रेनिं सार्टिफिकेट दंब्लाबो नोंथांमोना जागोन आरो जायफ्रा डिग्री पास जेबो डिप्ल'मा गैया बे पस्टआव नोंथांमोना हानाय नंला स' बेनिफ्राय नोंथांमोननि हाइटखौ नायोब्ला थ' नोंथांमोना 160.02 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 152.40 आरो लोगोसे नोंथांमोननि चेस्टआ एसटी हिसाबै जों नायगोन फै दानिया स' एसटीफ्रा 76 सेन्टिमिटार आरो एक्सपेन्ड खालामबा 81 सेन्टिमिटार जाहैनांगोन अब्लानो हागोन स' बेयाव माबादि जागोन फार्स्टआव एग्जाम जागोन ना रानिं जागोन दा फार्स्टआव नोंथांमोना एग्जाम जागोन बे पस्टआव बेनिफ्राय लास्टआव रानिं थागोन स' एग्जामा 100 कुइसन 100 मार्क्स बेनिफ्राय मोनसेयाबो 1 मोनगोन आरो बेयाव नेगेटिभ दङ 1/2 स' बेनिफ्राय बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन स' सिलेबासखौ नोंथांमोना बेयाव नायना लादो एबा स्क्रिनशट खालामना लादो जायफ्रा एलिजिबल जाबाय स' फिजिकेलाव 40 नाम्बार दङ दा हौवाफ्रा खारनांगोन 1600 मिटार्स खारनांगोन आरो हिन्जावफ्रा खारनांगोन 800 मिटार्स खारनांगोन आरो बेयाव लं जाम्प दङ हौवाफोर हिन्जावफोर आरो जायफ्रा नोंथांमोना मोजां काट अफ थाङो आरो नोंथांमोना बेयाव पास जायोब्ला साख्रिखौ मोननाय जासिगोन स' बेनिफ्राय जोङो सेकेन्ड पस्टआव नायोब्ला जों मोनदों दानिया कनस्टेबलआव ग्रेड 3 लेभेलाव स' बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ सिभिल आरो होम गार्ड डिपार्टमेन्टनि बागै दा बेयाव लेटेस्ट आपडेट फैबावबाय दा बेयाव सोर एलिजिबल जायो नोंथांमोनाबो नायदो स्केल पेआ 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 प्लास ग्रेड पे दङ 5,600 स' बेनि एप्लाइआ जागोन जानुवारि 7 निफ्राय आरो बेनि लास्ट डेटआ फेब्रुवारि 5 सिम थागोन आरो बेयाव हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एलिजिबल जानायफोरा एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिदिब्ला बे पस्टआ आनरिजार्भआव 49 दङ के बे 211 नि गेजेराव आरो एसटीफ्रा दङ 6 दङ स' बेनिफ्राय वमेनफ्राबो रिजार्भेसन दङ बे पस्टआव दा बिदिब्ला नोंथांमोननि बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्स बेयावबो हागोन स' बेनिफ्राय क्वालिफिकेशन होनोब्ला नोंथांमोना 10 पास खालामथारनांगोन लोगोसे एक्सट्रा बिनाय दङ बेनो जाबाय होम गार्ड ट्रेनिं सार्टिफिकेट आरो बे गैयाब्ला मिनिमाम एनसीसी ए सार्टिफिकेट थानाय जानांगोन आरो जायफ्रा 10 पासल' जेबो डिप्ल'मा गैया बे पस्टआव एलिजिबल जानाय नंला स' बेनिफ्राय हाइटआ एसटीफ्रा हौवाफोरा 160.02 सेन्टिमिटार आरो हिन्जावफ्रा 152.40 सेन्टिमिटार जानाय जानांगोन आरो बेयावबो रानिं आरो लोगोसे एग्जाम दङ बेनिफ्राय चेस्टआ होनोब्ला एसटी हिसाबै 80 सेन्टिमिटार थानाय जानांगोन बेनिफ्राय एक्सपेन्ड खालामबा 85 सेन्टिमिटार थानाय जाहैनांगोन स' बेनिफ्राय फिजिकेला बेयाव एसे बारा 40 मार्क्सआनो दङ बेनिफ्राय खारनाया 3200 मिटार्स खारनांगोन 14 मिनिट्सआव हौवाफोरा अके स' बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों सिगांनि इउबी कनस्टेबलजों एखे एबीजों दाखालि खारनाय बायदि 3200 मिटार्स खारनांगोन 14 मिनिट्सआव स' बेनिफ्राय जों हिन्जावफोरा खम मोन्दों दा हिन्जावफोरा 1600 मिटार्सल' खारनांगोन हिन्जावफोरा आरो बेनिफ्राय स' नोंथांमोननि माखासे मार्क्स दङ बेयाव दा बे पिडि फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला स' हिन्जावफ्रा अनलि 1600 मिटार्सल' खारनांगोन आरो नोंथांमोना लं जाम्पबो दङ आरो 1600 मिटार्सआ जाबाय 8 मिनिट्स नोंथांमोना टाइम बेयाव मोननाय जादों दा बे पिडि फाइलखौ डाउनलड खालामना ला डिसक्रिपसनाव लिंकआ दङ स' दानिया एग्जामा 100टा कुइसन फैगोन बेनिफ्राय 50 नाम्बारनि एग्जाम जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया आरो बे एग्जामा बर'जोंनो नोंथांमोना लिरनो मोनगोन दा सिलेबासखौ नायना ला मेथ्स दङ इंलिश दङ बेनिफ्राय रिजनिं दङ मेन्टेल एबिलिटि दङ आसाम हिस्टरि जिअग्राफि पलिटि इकनमि दङ बेनिफ्राय जेनेरेल एवारनेस जिअग्राफि पलिटि इकनमि बेफोरबायदि दङ आरो स' नोंथांमोना बे जिके कारेन्ट एफेयार्सखौ मोजां नायना लादो बर' रावजोंनो नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन आरो बेनिफ्राय अरेल दङ अरेलाव 5 दङ अके गासैखौबो लानानै 100नि एग्जाम जागोन बा सिलेक्सन प्रसेसर दङ स' बेनिसिम आसाम पुलिसनि गोदान वेकेन्सि बेनिफ्राय जेनेरेल जिडि कनस्टेबल नोंथांमोना मोनगोन थाबैनो नोंथांमोना आपडेटखौ मोननाय जागोन जेब्ला फैयो स' बेनिफ्राय हाबिलदारबो ओंखारदोंमोन दा हाबिलदारजों बेनिफ्राय नैबे दानि ओंखारनायजों गोबां पस्ट ओंखारबाय जेराव नोंथांमोना एलिजिबल जानायफोरा बे पस्टआव एप्लाइखौ खालामदो आरो लोगोसे रेडि जादो रानिं खालामनो बा एग्जाम होनो